रुनिकाटा फरायसालिमायाव साबायखर बावनाय हाबाफारि बानजायदों। बिटिआर सुक्तिनि 6.3 दफा बायदियै बिटिआरनि सिङाव थानाय गासै मोनजि फरायसालिमाफोरखौ बावैसो सिगां सरकारि गनायथि होनाय जायो। बेनि गेजेराव चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा फरायसालियाबो सरकारि फरायसालिमा हिसाबै गनायथि होजायो। बेनिनो दिनै आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा रुनिकाटा फरायसालिमाखौ सरकारि फरायसालिमा गनायथि होनायनि थाखाय फरायसालिमानि सामलाय आफाद आरो गोरायुंजों लोगोसे रुनिकाटा ओनसोलनि सानसुमैफोरा आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावनाय हाबाफारि बानजायो। जेराव एबसुनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि करेन्द्र बसुमतारी, एमएलए जयन्त बसुमतारी, एमसिएलए माधव सेत्री, आसाम फुटबल एसोसिएशननि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मजों लोगोसे गोबां ओनसोलनि सानसुमै बिथांमोनहा आरो फरायसाफोरा बाहागो लायो। कलेज दिनै गिबि खेबनि थाखाय बे कलेजाव आगान होनो मोननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जोङो जि टीम दङ जोबोरैनो गोग्गानाय आरो गोजोननाय जोङो मोनदों। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि बर' पिस एकर्ड बा बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों 6.3 जि मोनसे दफा दङमोन, बे दफानि आधाराव आसाम सरकार आरो बिटिआर काउन्सिल मोनसे जयन्ट एफर्टनि गेजेरजों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबि आरो बे एकर्डआ जिहेतु एबसु आरो एनडिबि इउबिपिअनि गेजेराव जालांदोंमोन, बे सोलोंथाइखौ जौगाहोनांगौनि सार्थआव जोंनि ओनसोलाव थानाय कलेज आरो स्कुल जिखिनि भेन्सार जानानै दङ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जि दफा, बे दफानि कमिटमेन्ट बायदि 10टा कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाय खोथाखौ गिबि मन्थ्रि बिथाङा होदोंमोन आरो बे 10टा कलेजखौ गासै बिथिंजों नायबिजिरनानै बिटिआर काउन्सिलखौ अथराइज खालामनाय जादों आरो काउन्सिला गासै बिथिंखौ नायबिजिरनानै डिपार्टमेन्टेलि मोनबा जिल्लायाव मोननै सेनियरिटिखौ नायनानै बिनि मेरिटखौ नायनानै निट बेसखौ नायनानै बा एनरलमेन्ट आरो टिचिं स्टाफ नन टिचिं स्टाफ गासै बिथिंखौ नायबिजिरनानै दिनै प्रभिन्सियेलाइज खालामनानै होबाय आरो बिनि थाखाय आसाम सरकार बिटिआर काउन्सिलखौ धन्यबाद बावदों। लोगोसेनो रुनिकाटा कलेजआ बे 10टा कलेजनि बे रुनिकाटा, गुरुबासा, सान्तिपुर आरो दादगिरि बे गुवार ओनसोलाव जि मोनसे माने मेक्सिमाम लेभेलनि जि प्रायरिटि दङमोन जे बेयाव हायार इडुकेसन इनस्टिटिउसन नांगौ, खारन जोंनि फंबाय बिनानाव फरायसा फरायसुलिया बङाइगाव, क'क्राझार बा नोङो इउएन कलेज माने काजलगाव गोबां जायगायाव फरायहैनो गोनां जायो। चयसा आलदा आलदा थानो हानाय, गावबागाव चयस मथे फरायसा फरायसुलिया फरायगोन, किन्तु जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फोर जायफोरा गोजानाव थांनो उसुबिदा, रांखावरिनि माने आंखाल, जोंनि जायगायावनो हायार इडुकेसन मोजां सोलोंथाइखौ गुन गोनां सोलोंथाइ क्वालिटि इडुकेसनखौ मोननांगौ आरो दिनै रुनिकाटा कलेजआ बे गुवार ओनसोलाव मोनसे सिंगल एन्टिटि मोनसे आइडेन्टिटि लानानै जि प्रभिन्सियेलाइज मोनसे जि खालामजाबाय बा प्रभिन्सियेलाइज जाबाय, बे जोंनि थाखाय जोबोरैनो बाख्नायथाव आरो गोदान मोनसे सान गोरलै बेयाव ओंखारबाय गियाननि जि मन्दिर आरो बे सान गोरलैखौ नर्मेलि साना फुंबिलिनि 5टायाव सोरांनानै गोजां बोथोर दा समाव मोनाबिलि 4टा बाजियाव जेरैबायदि हाबो, बे नेचारेल मोनसे कर्स, किन्तु सोरांनि बे गियाननि जि मन्दिर रुनिकाटा कलेजनि जि मोनसे साना जे उदय जाबाय ओंखारबाय, बेखौ जों मालाबाबो हाबनो होनो हाया आरो बेयाव जोंनि गासै बे ओनसोलनि फंबाय बिनानाव फरायसा फरायसुलिया सोलोंथाइ लानायनि गेजेरजों गावनि जिउखौ दागोन, गावनि जिउनि थांखियाव सहैगोन आरो साफा साफा सुबुं धोन हिउमेन रिसर्स हिसाबै गावखौ गायसननो थाखाय साख्रि बाख्रिनि बेलायावनो होन, समाजाव लिडारशिप होनायनि बेलायावनो होन, गुबुन गुबुन फिल्डआव रुनिकाटा ओनसोलनिफ्राय आसाम नाङै गुबुन गुबुन जायगायाव लिडारशिप लाहैनांगौ बा जोङो इमप्लयमेन्ट आरो माने एंगेजमेन्टनि जि बेला बे लेभेलाव जोङो जायगा आवग्रिहैनांगौ, होमब्लासो जोंनि फंबाय बिनानाव फरायसा फरायसुलिया गावनि जिउनि थांखिखौ जाफुंसार होनो हागोन। दा बेखायनो बिथांमोना दिनै कलेज प्रभिन्सियेलाइज जानायनि उनाव मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव बैसोगोरा गुबुन गुबुन हारिनि, बर' हारिनि दैदेनगिरि, बिबानगिरि, एबसुनि चिरां जिल्लानि आफादगिरि गाहाय नेहाथारि, एबसुनि गाहाय नेहाथारि करेन्द्र बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों आरो बेयाव जायगानि हिसाबै जिबिनि चेयारमेन हिसाबै डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा जि मोनसे डायनेमिक लिडारशिप लादों, थारैनो बाख्नायनांगोन आरो बिनि कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर बिजित ब्रह्म बिथांमोननि जि मोनसे इनार्जेटिक मेंनो रोङै जि मोनसे नाजानाय,
बे जोंनि थाखाय माने बाख्नायथाव गोजोननाय मोनदों आरो उननि समाव बे कलेजखौ मोनसे परिकल्पनानि गेजेरजों मोनसे प्लेनिंनि गेजेरजों बेयाव साइन्स टीम थिसननाय डिपार्टमेन्ट गोदान थिसननाय आरो प्रफेसार एपइन्टमेन्ट होनाय गुबुन गुबुन जिखिनि स्किल आरो भकेशनेल कर्सेसफोर दङ बेखौ मोनसे बे साहा ओनसोलाव इन्ड' भुटान बर्डारनि खाथि बे जायगायाव मोनसे स्टेट लेभेल आरो नेशनेल लेभेलनि मोनसे सेन्टार अफ एक्सेलेन्स हिसाबै ग्र' खालामनानै जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा जाहाथे बेनिफिट मोनो बेनो बे ओनसोलनि रायजो राजानि आरो एबसुनि मोनसे उद्देश्य आरो बे उद्देश्यखौ जोङो बयबो खौसेयैनो नाजानांगोन आरो खौसेयै नाजायोब्ला कुनु माने खामानियानो बेयाव गोब्राब नङा आं बेखौ फोथायो। আজি रुनिखाता कलेज जे आमार बिटिआर सरकाৰৰ फाলৰ পৰা 10খন কলেজ প্ৰাধিকৰণ কৰা হৈছিল এই ভিতৰত रुनिखाता কলেজো আছিল रुनिखाता কলেজৰ গভৰ্নিং বডিয়ে আৰু रुनिखाता কলেজৰ ষ্টাফে আজি এই এৰিয়াৰ ইন্টেলেকচুৱেল সকলক লৈ আৰু আমাৰ নিখিল বড়ো ছাত্ৰ সংস্থা তথা চৰকাৰৰ মানুহসকলক মাতি প্ৰতিনিধিসকলক মাতি এটা থেংকছ গিভিঙৰ প্ৰগ্ৰাম ৰাখিছিল মই আজি ইয়াত উপস্থিত হৈ এটা সুন্দৰ পৰিৱেশৰ মাজত ৰাইজৰ যি ইচ্ছা বা ৰাইজে যি ভাল পাইছে চৰকাৰে কৰি দিয়া কামৰ ফলত ৰাইজৰ যি এটা আনন্দ ইয়াত মই দেখিবলৈ পাইছোঁ তো মই সকলোকে ধন্যবাদ দিছোঁ আৰু বিশেষকৈ 2010ত ইষ্টাব্লিছ হোৱা এই কলেজৰ প্ৰতিষ্ঠাপকসকলকো মই যিবিলাক ফাউণ্ডাৰ আছিল তেখেতসকলকো মই ধন্যবাদ দিছোঁ আৰু এই কলেজটো আজি এইলৈকে লৈ অহাৰ কাৰণে रुनिखाता ৰাইজে যি ধৰণৰ বৰঙণি আগবঢ়াইছে তেখেতসকলক ধন্যবাদ দিছোঁ আৰু কলেজৰ যিবিলাক আমাৰ শিক্ষক শিক্ষয়িত্ৰীসকল আছে তেখেতসকলে ইমান দিন যি কষ্টৰে এই কলেজত শিক্ষাদান কৰিছে এই ক্ষেত্ৰত তেখেতসকলে যি সেৱা এই সেৱাৰ কাৰণে মই তেখেতসকলক ধন্যবাদ দিছোঁ আৰু সকলোকে যাতে আগন্তুক দিনত কলেজটো আগবঢ়াই লৈ যোৱাৰ কাৰণে আমাৰ এৰিয়াত যি এটাই কলেজ ভূটান এৰিয়াত এই ভূটান বৰ্ডাৰত বা এই ভূটান ৰোডত গতিকে এই কলেজটো যাতে আমি ভালকৈ চলাই লৈ যাব পাৰোঁ আৰু এই কলেজৰ পৰা অহা দিনত আমাৰ সমাজৰ কাৰণে এজন ভাল গুণী জ্ঞানী ব্যক্তিসকল যাতে ওলাই পৰে আমাৰ কাৰণে চৰকাৰী পক্ষত বা অফিচাৰৰ ক্ষেত্ৰত বিভিন্ন মহলত তেখেতসকলে ওপৰৰ লেভেলত বেষ্ট অফ দ্য বেষ্ট হৈ যাতে সমাজক বা আমাক কিবা এটা কৰি দিব পাৰে তাৰ কাৰণে মই আহ্বান জনাইছোঁ। थैंक यू। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। माग बिहु फोरबोआव लाबोदों क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 15-16 आरो जानुवारियाव माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन। दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसोर गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003 99187 8822 018193 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।